जय मसीह होननानै बयखौबो खुलुमहरदों आरो लोगोसे आंनि गोसो गोरबोनि अननायखौ साफ्रोम नायगिरि नोंथांमोननो बावहरदों आरो लोगोसे बयखौबो बरायदों। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन दिनै फिन आरोबाव मोनसे बेबायदि रादाब लानानै फैदों जि रादाबा नोंथांनो गोबां बाथ्राफोरखौ फोरोंनानै गालांगोन आरो नोंथांनो गोबां गियानफोरखौ होगोन। इयेस अनजाग्रा नायगिरिफोर, नाथाय बेजोंनो लोगोसेबो गोबां बाथ्रा सोलोंनायजों लोगोसेबो माखासे दुखुफोरखौबो मोनफानो हागौ, जेरावहाय नोंथाङा माब्लाबाबो सानफेराखै जानो हागौ जे सानाखै जे बेबायदिबो जानो हागौ होननानै। जेराव माखासे सुबुंफोरा खुलुमनाय सिबिनाय, माखासे सुबुंफोरा आरजनि सम लानानै मोनसे न'खराव गथायसे जानानै आरज खालामबाय थादोंमोन आरो बै आरज खालामनायखौनो मेगन गोसा सुबुंफोरा, जायफोरा बेबायदि खामानि मावनायखौ, जाय ख्रिस्टियान सुबुंफोरनि खुलुमनाय सिबिनाय आरज खालामनायफोरखौ नायनो बायो, बिथांमोना पुलिसनियाव थांबाय। पुलिसनियाव थांनानै एरनानै हैबाय जे बे जायगायाव धोरोम सोलायनायनि खामानि मावगासिनो दं होननानै। दा बेखौ मोननानै पुलिसफोराबो फैबाय आरो नायबिजिरफैबाय। बेफोरबायदि माखासे रादाबफोरखौ नोंथांमोन लानानै फैदों। नोंथांमोना जेब्ला नायगोन नोंथांमोना बुजि मोनगोन थारैनो मा जामारदोंमोन। बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना रोखा रोखायै मोननो हागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों, चेनेलाव जुदि सोरबाफोर दिनैसो गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो इसोरनि बोसोन, इसोरनि रादाब आरो लोगोसे ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय माखासे रादाबफोरखौ नोंथांमोना जेन मोनबाय थानो हायो। बेनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे जायफ्रा नायखाबाय थायो मोनसे लाइकखौ होनानै गालां आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै हो। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै अब्ला नोंथांमोननो जि रादाबखौ लानानै फैबाय, नोंथांमोना बे रादाबखौ नायदो आरो रादाबनि डिटेल्स, बे बहा जादोंमोन, सोर, मा मुं, माब्ला, बबे जायगानि, बेफोर गासै डिटेल्सखौबो आं जोबनाय फारसे नोंथांमोननो होगासिनो दङ। दा बेयावहाय भिडिअखौ ससेल' नायनानै जेन स्किप खालामनानै थाङा एबा ड्रप दोननानै थाङा, बाथ्राखौ आं मोनथिजोब्बाय होननानै जेन थाङा, जेन नोंथाङा कमप्लिट गासै बाथ्राफोरखौ मोनथिजोबो जे बे जाथायफोरा बहा जादों। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन, मानोना आं जोबनाय फारसे बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोननो बुंनो थांगासिनो दं। दे अब्ला बे रादाब क्लिपखौ नायग्रोदो। चंगाई सभा के आयोजन पर बवाल की स्थिति बन गई है। बिना अनुमति चंगाई सभा का आयोजन किया जा रहा था, यह आरोप लग रहा है। हिंदू संगठन के लोगों ने यह विरोध किया है। पुलिस और नायब तहसीलदार अब मौके पर पहुंच चुके हैं। रिटायर्ड डिप्टी कलेक्टर का यह घर बताया जा रहा है जहां पर चंगाई सभा का आयोजन किया जा रहा था। ये बड़ा दिलचस्प है। गांधीनगर थाना क्षेत्र के नमना कला इलाके की घटना है जहां पर चंगाई सभा का आयोजन किया जा रहा था बिना अनुमति के, और जो घर है वो एक रिटायर्ड डिप्टी कलेक्टर का बताया जा रहा है। गांधीनगर थाना क्षेत्र के नमना कला इलाके की घटना है। अब सूचना मिली है तो पुलिस की टीम भी पहुंची है, नायब तहसीलदार भी मौके पर पहुंच चुके हैं। आपके पास मंदिर नहीं रहेगा तो क्या आपकी राय में लाइए तो आइए, आप यहाँ आएंगे कुछ लिखित देंगे तभी ना एक्शन लेते हो। आप ये बताओ ना, थाने में जाओगे कुछ हम लिख के देंगे तो बोलवाली कर लोगे क्या? कहीं देखिए, सूचना, कहीं कुछ सूचना शिकायत हुआ है, हाँ, प्रथम दृष्टि हम तो जांच तो करेंगे ना, तो सूचना दिखाई ना। अभिषेक सोनी हमारे सहयोगी इस वक्त हमारे साथ लाइव जुड़ चुके हैं। अभिषेक, ये रिटायर्ड डिप्टी कलेक्टर का घर बताया जा रहा है, क्या नाम हुआ इनका? और पुलिस तो पहुंच चुकी है, प्रशासन पहुंच चुकी है, क्या कार्रवाई हो रही है आगे? देखिए अविनाश, ये जो गांधीनगर थाना क्षेत्र का ये इलाका है जहां पर लंबे समय से ये शिकायत मिल रही थी कि यहाँ पर धर्म सभा का आयोजन करा जाता है, और इसको लेकर आज जब हिंदू संगठन के लोगों ने प्रशासन और पुलिस को इसकी शिकायत की, तब पुलिस और नायब तहसीलदार की टीम मौके पर पहुंची हुई थी। और जैसा कि हम विजुअल में भी दिखा पा रहे हैं कि जैसे ही प्रशासन और पुलिस की टीम यहाँ पर पहुंची हुई थी तो विरोध जो वहां पर आयोजन हो रहा था उन लोगों के द्वारा कराया गया, और जो घर में अंदर जाने से उन्हें प्रशासन की टीम को भी रोक दिया गया। बताया जा रहा है कि ओमेगा टोप्पो, जो कि रिटायर्ड डिप्टी कलेक्टर हैं, उनका ये घर है। हालांकि इस बात की अभी पुष्टि नहीं हुई कि वो मौजूद थी या नहीं, लेकिन घर उन्हीं का बताया जा रहा है। और यहाँ पर जो शिकायत मिली थी, कई तरह से सरगुजा संभाग की बात करें तो अलग अलग जगहों पर यह शिकायत मिलती रही है कि चंगाई सभा का आयोजन होता है, फिर जो जबरन धर्म परिवर्तन के मामले भी सामने आते हैं। इसको लेकर हिंदू संगठन लगातार इसका विरोध करता रहा है और आज भी ये स्थिति बनी है। पुलिस ने कुछ लोगों को पूछताछ के लिए बुलाया है और अब आगे की जो जांच और कार्रवाई की जाएगी, क्या इसके लिए अनुमति ली की गई थी या जो लोग आए थे वो कहाँ के आए थे, और क्या इसकी आड़ में धर्म परिवर्तन का खेल तो नहीं खेला जा रहा था। इस तमाम बिंदुओं पर जांच की जा रही है। प्रशासन की टीम ने भी वहां पर कई सारे जो नोट हैं वो किए हुए हैं, नाम भी लोगों के लिखे गए हैं। तो कहा जा सकता है कि इस तरह के आयोजन को लेकर लगातार शिकायतें मिल रही हैं। उसी कड़ी में ये कार्रवाई प्रशासन और पुलिस के द्वारा की गई है और अब जांच के बाद स्थिति स्पष्ट हो सकेगी। अविनाश,
नजर बना के रखिएगा अभिषेक, इस खबर पर अपडेट आपसे आगे। थारैनो मिजिंथिदों नोंथांमोना गोसो होनानै भिडिअ क्लिपखौ नायबाय आरो थारैनो मोजाङै बुजिजोब्बाय होननानै, अब्लाबो फंनैसो बर' रावाव नोंथांमोननो फिन बुंफिननानै होनो नागिरदों। इयेस अनजाग्रा नायगिरिफोर, जेरावहाय सासे बेक्ति, सासे सुबुं जायहा रिटायारमेन्ट मोननानै थानाय मोनसे न' दङ, बेयाव गोबाव समनिफ्रायनो होननानै बेयाव बाथ्राखौ बुंदों, गोबाव समनिफ्रायनो बेयाव आर'जनि सम खालामगासिनो दङ बिथांमोना, मोनसे गिर्जा खालामदों। देट मिन्स आर'जनि सम माने बिथांमोना गिर्जा खालामगासिनो दङमोन आरो बेयावहाय बुंदों जाहैबाय मा, जे बेयाव सोखानाय माने सोमोनांथाव खामानिफोर मावनाया जायो होननानै, हिलिं प्रेयार जादों होननानै बिथांमोना गावनो बुंदों। नाथाय बेजों लोगोसेनो मोनसे बाथ्राखौ बिथांमोना सरजाबफादों जाहैबाय, बे जाहैबाय धोरोम सोलायहोनायनि खामानि मावग्रा मोनसे जायगा, बियो मिरु होननानै बिथांमोना रादाबाव बुंफादों। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जेरावनो ख्रिस्टियान सुबुंफोरा खुलुमनाय सिबिनाय खालामदों, बेयावनो बेफोर सोदोबखौ बाहायदों जे बेयाव धोरोम सोलायहोनायनि खामानि जायो होननानै, नाथाय दिनैसिम फोरमानबो होनो हायाखै। नाथाय बेफोरबायदि बाथ्राफोरा जायो। दा जायफोरा मेगन सानानै बेफोर गासै खामानिफोरखौ मावदों, पुलिसनियाव थांनानै एदनानै हैदों जे बै जायगायाव बेबायदि खामानि जादों, जे धोरोम सोलायहोनायनि खामानि जादों, बेफोरबायदि बाथ्रा बुंनानै एरनानै हैदों। बिथांमोना माबायदि मानसि बिथांमोनासो मोनथिसिगौ। दिनै मोनफ्रोमबो धोरोमनि गासैनिबो न'खरफोराव बेबायदि खुलुमनाय सिबिनायनि मोनसे थावनि दं, मोनसे मन्दप दङ, मोनसे थावनि दङ, खुलुमनाय सिबिनायनि मोनसे टेम्पोल दङ, बेयावनो खुलुमनाय सिबिनाय खालामो। नाथाय ख्रिस्टियानफोरा जेब्ला मोनसे न'आव खुलुमनाय सिबिनाय सानै साथाम न'खरनै न'खरथामजों खौसे जानानै जेब्ला आर'ज खालामो, खुलुमनाय सिबिनाय खालामो, प्रेयार हाउस खालामो एबा हाउस प्रेयार दङ, न'खराव आर'ज खालामनाय, बैखौनो गोबाङा मेगन सायो जे बेयाव धोरोम सोलायहोनायनि खामानि जादों होननानै बुङो। नाथाय जों गुबुन गुबुन धोरोमनि बिथिङाव जेब्ला नायो, जोङो नुनो मोनो जे बिथांमोनहा न'आवनो मन्दिरफोर दङ, न'आवनो खुलुमनाय सिबिनाय दङ, नाथाय बैफोरनि फारसे रावबो जेबो बाथ्रा बुङा। नाथाय ख्रिस्टियानफोरा जेब्ला न'आव खुलुमनाय सिबिनाय खालामो, अब्लाना गोबां बाथ्राया फैयो। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना जि रादाबखौ नुबाय थादों, बे जाथाया जादों जाहैबाय छत्तीसगढ़नि सुरुगुजा डिस्ट्रिक्ट होननाय, जे सुरुगुजा डिस्ट्रिक्ट, बेनिनो आंबिकापुर होननाय जिथु सिटि दङ, आंबिकापुर सिटि दङ, बे आंबिकापुर सिटिनो गान्धीनगरनि सिङाव थानाय, जि गान्धीनगर थाना दङ, बेनि सिङाव थानाय रिटायार डिप्टी कालेक्टरनि न'आव बे गिर्जाया जादोंमोन आरो बिथांनि मुङा जादों अमेगा टप्प' होननाय आरो बिनि जिथु ओनसोल दङमोन बेबा जायगा दंमोन, बिनि रिटायार्ड डिप्टी कालेक्टरनि जिथु न' दंमोन अमेगा टप्प', बिथांनि न'नि जिथु जायगानि मुं बे जाहैबाय नामनाकाला होननाय। बे जाथाया छत्तीसगढ़आव जादों। अनजाग्रा नायगिरिफोर, नामनाकाला होननाय जायगा एबा गामि होननानै बुंनो नांगोन, एबा सिटिनि सिङाव थानाय फिसा ओनसोल, जेरावहाय बे जाथाया जादोंमोन। आरो जि न'आव खुलुमनाय सिबिनाय जादोंमोन, बे जाहैबाय सासे रिटायार्ड डिप्टी कालेक्टर, जायनि मुङा अमेगा टप्प', जेराव बे जाथाया जादों। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना थारैनो बाथ्राखौ बुजि मोनदों। नाथाय बेखिनियावनो फंसे बाथ्राखौ आं एड खालामनो नागिरदों, बे जाहैबाय बेखौ जोंबो सोलोंनाया मोजां। जोंनि एरियाफोराव, जोंनि ओनसोलाव माबायदि बेबायदि प्रब्लेमफोरा माब्ला फैगोन जोंबो मोनथिया। नाथाय बेयाव मोनसे सोदोबा ओंखारदों जे बेयाव बे न'आव जे खुलुमनाय सिबिनाय एबा प्रेयार हाउस खालामनो एबा आर'जनि सभा खुंबाय थानो थाखाय, गिर्जा खालामबाय थानो थाखाय पारमिसन दंना गैयामोन, बे बाथ्राखौ बुंदों। पारमिसननि बाथ्रा फैदों। दा बेयावहाय बे भिडिअनि गेजेरजों बेखौसो आङो बुंनो नागिरदों, जेब्लानो जोङो माबा मोनसे फारिलाइ खालामो, जेब्लानो जोङो माबा मोनसे प्रेयार प्रग्राम जाथों, हिलिं प्रग्राम जाथों, जेराव 20 जन 30 जननि मानसिनि माबा मोनसे फारिलाइ जाथों, हमनानै ला सानडे सार्भिसनि अनगायै, जेनेब्ला जोङो हमनानै ला आनसलिक वाइसआव बा माबा मोनसे डिस्ट्रिक्ट वाइसआव बा माबा मोनसे प्रेयार सार्भिस खालामदों बा सभा खुंदों, माबा मोनसे एनि प्रग्राम जुदि खुङोब्ला, सेमिनारफोर खुङोब्ला पारमिसन लानानै खालामनाया गोनांथिथार। बे बाथ्राया बेयाव बेरखांदों। मानोना बेयाव बेखौ बुंदों जे बे न'खराव जे गिर्जा खालामदों, प्रेयार सार्भिस खालामदों, प्रेयार सभा खालामदों, बिनि थाखाय अनुमति दंना गैया पुलिसनिफ्राय, प्रशासन बिभागनिफ्राय होननानै माखासे माखासे बाथ्राफोरा ओंखारदों। दा बेवहाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसोर नायगिरि नोंथांमोन, जेब्ला जोंनि गिर्जाफोराव माबा मोनसे फारिलाइ जायो, प्रेयार सार्भिस जायो, गामि मोननै मोनथामजों लोगो नांनानै माबा मोनसे फारिलाइफोर जायो, बेफोरबायदि जेब्ला प्रग्रामफोर जायो, जे पुलिसनो एसे जनायनानै खामानिखौ मावनाया मोजां जागोन। बबे समाव सैताना मा गाज्रि खायदा लानानै
मण्डलिफोरखौ फाव फान्दायनो हास्थायो जों मोनथिस्लाबा अनेक समाव अनेक जाथायफोरा जायो दा बेयावहाय बे बिसयाव जोङो सांग्रां जानानै थागोन जों जेखि जाया फारिलाइ खुंहा मानो जेखि फारिलाइ बनाया मानो बै फारिलाइफोरनि थाखाय जोङो पारमिसन लानानै खुंनाया गोनांथिथार नङाब्ला बबे समाव फाव फान्दायगिरिफोरा सफैगोन जोङो मोनथिस्लाबनाय नङा दा बेयावहाय एनि प्रग्राम खालामब्लानो पारमिसन लानानै खालामनाया गोनांथिथार दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर मिजिंथिदों नोंथांमोना बे रादाबखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसे आइडियाखौ मोन्दों माबा मोनसे बाथ्राखौ सोलोंदों आरो थारैनो जोंनि भारतनि गेजेराव मा जाथाया जागासिनो दङ नोंथांमोना मोन्थिनो हादों जे माबायदि ब्लेम खालामो माबायदि फोलायो दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बे रादाबखौ मोननानै बेसेबां बै बिथांमोननि थाखाय मा सानखो बैसोरखौ मा सानखो नोंथांमोना कमेन्टआव मोन्थिहोनो हागोन आरो लोगोसे आर'जाव लागारबो थाफ्लायबाय थागोन दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय थेंक इउ